थाखायथ' जोंनि क'क्राझार ओनसोलनि दल संगठन गासिबो बिनि हेंथायै जेबो प्रतिबाद खालामदों आरो बिनि हेंथायै गसंगोन आरो जोंबो फैगौ 23 तारिखनि जे बरमानि अधिवेशन माने BTR ट्राइबेल संघनि कोअर्डिनेशन कमिटि बे सोमोन्दै जों आरो रायज्लायबावगोन 23 तारिखआव। जुमाया दिनै बेयाव चिरां डिस्ट्रिक्टनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जों बेखौनो जिरायदों जे जोंहा BTR कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ दङ आरो बे BTR कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघखौ आगोलनि गोजाम आफादखौ जोङो दिनैहाय सिफायनानै बिसेस खारनबशत' जों माने गोदान आफाद दानाय जाबाय आरो गतिके आरो नामाबो जोंना आगोल BTR मोन गतिके दा BTR कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघ हिसाबै जों बेखौ दानाय जाहैबाय। दिनैनि आल'सना बेनोमोन जे जोंनि रायलायनाया जिहेतु जोंनि जेनाखि BTR ओनसोलाव जेखौ लेन्ड मेला खालामदों बे लेन्ड मेलाफोराव जोंनि बिसेसकरि ट्राइबेल मानसिफ्रा हानि मोनथायनि थाखाय जे आवेदन निवेदन खालामनांबाय बहुद समस्या जानानै फैदों बे आरो कास्ट सार्टिफिकेटनि जोंनि जेनाखि ट्राइबेल माहारिनि जेनाखि कास्ट सार्टिफिकेट बे कास्ट सार्टिफिकेट इस्युआवबो सरकारा जेनाखि अनलाइननि बेबस्था खालामदों बेवहायबो जोबोरैनो जोंहा माने गुदुसिन जानानै फैदों। कास्ट सार्टिफिकेटफोरखौ जों आगोल जेरैबायदि एसे गोरलै राहाजों मोनोमोन दाना सरकारा बेखौ डिजिटेलाइज सिस्टेम खालामनायनि उनाव जोंनि ट्राइबेल मानसिफोरा जोबोद गोब्राबसिन जादों कास्ट सार्टिफिकेट मोननायनि बेलायाव बेफोरखौ लानानै जों आल'सना खालामो आरो बिसेसकरि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक BTR ओनसोलनि जेनाखि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जे समस्या बे समस्याया सरकारा जेसेबांनि मोजां निति बानायदों नाथाय जोंनि समस्याया बारानिफ्राय बारा जादों BTR ओनसोलाव दा बिनि हेंथायैबो जों दिनै मोजां आल'सना खालामदों आरो फैगौ बे गासैबो समस्याफोरखौ लानानै BTR ओनसोलनि हा हुनि रैखाथि आरो जोंनि ट्राइबेलफोरनि जेनाखि माखासे थामोनथा आरो जोंनि जातिनि प्रमाण पत्रनि जेनाखि सरकारा जटिलता बारा खालामदों बेफोरखौ लानानै जानुवारि दाननि जों 23 तारिखआव बरमायाव मोनसे मिटिं लाबावनाय जाबाय गोदान आफादा गोदान कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ बेवहाय जोङो माखासे प्रस्ताब लानाय जागोन आरो बे प्रस्ताबखौ BTR सरकारनाव जों होनाय जागोन आरो जोंनि प्रस्ताबखौ जोंनि मिरु आफाद ट्राइबेल संघआवबो जों दैथायहरनाय जागोन। थांनाय सम माखासे सिगाङाव माखासे दास मानसिनोबो माने ट्राइबेल संघनि सार्टिफिकेट होनायखौ दावराव मोखां बिजाब फेसबुकफ्रावहाय भाइरेल जानायखौ नुदोंमोन। नंगौ जोंबो बेखौ खोनादों आरो जों माने मिडियाआव नुनो मोनदों बियो जोंनि थाखाय मालाबाबो आजावजाथाव नङा आरो दुखुनांथाव बियो सरकारनि माखासे नीतिनि थाखाय बे जानो मोनदों जिहेतु ट्राइबेल सार्टिफिकेट एबा कास्ट सार्टिफिकेट एप्लाइ खालामनायनि सेराव बिथांमोननि जे डकुमेन्ट बे डकुमेन्टखौ ट्राइबेल संघआ जिहेतु जास्टिफिकेसन खालामनो मोना जादों जों बेखौ जों आइडेन्टिफाइड खालामनांगौमोन नाथाय जोङो बिथांमोननि डकुमेन्टसखौ जों नायनो मोना जादों सरकारनि जे नीति बेवहाय गोबां ट्राइबेल नङै मानसियाबो बे सार्टिफिकेटखौ मोननायनि मोनसे लामा थाहैदों आरो बेबायदि लामाजोंनो हयथ' सोरबा दास देखा बिथांमोना ट्राइबेल नङाबाबो मोननो हादों आरो बिनि थाखाय जों तीव्र प्रतिबाद खालामदों आरो बेखौबो जोङो सरकारनाव जोङो बे जोंनि दाबिखौ होबाय जे बेखौ मोजां जोंनि थाखाय जोंनो ट्राइबेल संघनो बेखौ जास्टिफाइ खालामनो थाखाय जों बेखौ नायबिजिरनो थाखाय जोंनो लामा होनांगौ होननानै जों सरकारनाव जों दाबि दैखाङो आसाम सरकारनाव। मोनसे खोथाया माने कामतापुर रायजोखौ लानानै जोंनि चिरां आरो क'क्राझारखौहाय कामतापुराव सोफागोन होननानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां गिख्रंनाय सोमजिगासिनो दं दा बे बेलायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? कामतापुर रायजो सोरजिनायाथ' बे सरकारनि मोनसे राजनितिक इसु बेखौ सरकारा खालामनो हागौ बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया बाहाय बाधा गैया एसेबो नाथाय बे इसुआव कामतापुर रायजो सोरजिनायनि सेराव BTCनि बा BTRनि बबेबा खोन्दोखौ जुदि होयोब्ला बेहाय जों ट्राइबेल संघआबो एबा BTR कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ माब्लाबाबो बेखौ मानिनानै लानो हाया गोबां खोन्दो नङा 1 इन्सि हा जुदि बे कामतापुराव थाङोब्ला बिनि गोख्रों आन्दलन खालामनाय जागोन आरो बिनि प्रतिबाद खालामनाय जागोन आरो कुनु BTR ओनसोलनि कुनु दल संगठनानो बेखौ जोंनि ट्राइबेल मानसिया संगठना मानिनानै लाखायाखै आरो जोंबो मानिनानै ला बिनि जों गोख्रों बिनि हेंथायै सोमावसारगोन आरो बेखौ खालामनो थाङोब्ला। फैगोन बिसायख'थियाव क'क्राझारनि जे लकसभा सिटखौहाय माने STनिफ्राय बोखारनायनि माखासे दावराव दावसि सोमजिगासिनो दं बे बेलायावहाय बिनि थाखायथ' जोंनि क'क्राझार ओनसोलनि दल संगठन गासिबो बिनि हेंथायै जेबो प्रतिबाद खालामदों आरो बिनि हेंथायै गसंगोन आरो जोंबो फैगौ 23 तारिखनि जे बरमानि अधिवेशन माने BTR ट्राइबेल संघनि कोअर्डिनेशन कमिटि बे सोमोन्दै जों आरो रायज्लायबावगोन 23 तारिखआव।